नोंथांमोनखौ आं सोलाव हरबाय दिन आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै दानि गथ' सिख्लाफोरा खालि दावहा नांनायल' बिबो मा हौवानि आंखाल जादों फिसा खालि हौवानि दावहा नांलायल' नुनो मोनो मा जालांखो दानि गथ'फोरालाय खालि हौवानिल' आंखाल जादों मा बिसोर खै बोसोर जाखो बिसोरलाय 12-13 बोसोर जानो हागौ सिगां फरायग्रोना लाग्रो ओमफ्राय हौवानि दामै आंखाल गैया हौवानि दानि जुगाव मा सानो दानि गथ'फोरा थोद लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन लोगोफोर आरो नोंथांमोना इदिनो आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन लोगोफोर